गोनां जिखिनि सावथुनाव खोब कम्पिटिशन जागोन खोब गिदिर प्रडाक्शनफोरा फिल्म खालामनो लागासिनो दं दासिम 12-13टासो ओरै शुटिं जागासिनो दं माखासेया रिलिज जासिगोन माखासेया कमप्लिट जाबाय माखासेया जागायहांदों बेबायदि खोब 12-15टानि गेजेराव देग्लाय खोब हाई क्वालिटिनि फिल्म ओंखारगोन होननानै आं सानो जिखिनि डाटा गोलैदों आंनि आखायाव बे डाटानिफ्राय जों मिथिनो हायो जे देग्लाय माने खोब टाफ जागोन आरो माने मार्केट हमनाया आङो दिनैथ' बे खांख्राय सावथुननि ट्रेलारावनो थाबाय आं दहाय एसे मोन्दों आं निउसखौ दासिम नायजोबनो मोनाखै दसे उनाव नायगोन बाथ्राया ओरैबायदि जिखिनि दा निउसाव ओंखारदों जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन बिसाया जेनेबा जों प्रेस्टिजियास मोनसे दिनैनि समाव संगठन बेयो जोंनि प्रेस्टिजखौ जाय माने हानि खालामगोन बिथांनि सायाव बिसाया जेब्लाबो मा होनो बेखौ बिथांखि लानाय जागोन आरो दा बिथाङा जिहेतु आयेननि नोजोरावनो दाय मावदों बिथांखौ आयेना साजा होगोन बेनि अनगायैबो बाथ्राया जुदि सैथोमारब्ला बेखौ लानानै आयेनाबो बिसार खालामसिगोन आरो जिहेतु जोंनि बड' सावथुन मुलुगनि सासे मानसिमोन बिथांनि सायाव जों माबायदि बिथांखि लानाय जागोन बेखौ थाबैनो बिसाया सावरायनानै रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होनाय जागोन बे जानो हायो गिदिर बाथ्रा नङा जिहेतु पार्सनेलिटि होननाय बुस्थुआ गावबा गावनि बाथ्रा बे जेनेबा हय आर्टिस्टबो जानो हागौ सोरबा बेलेग प्रफेसननिबो मानसि जानो हागौ बेयो मानसिनि गुननि सायावसो निर्भर खालामो गतिके बेयाव दा सोरबा सासेनि थाखाय गासैबो आर्टिस्टआ बिदि बा सोरबा मोजां प्रफेसनाव थानानै बेबायदि मावनो हामा मानाङा बे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जों खोब माने क्लियार नुहुरा आरो माने बाथ्राखौ दा बेबायदिनो जिहेतु जोंनि गेजेराव जोंहाबो मोनसे एस'सियेसन दं जोंहाबो मोनसे कालचार दं जोंहाबो मावनो गोनां खामानि दं अन दा कन्ट्रेरि बे केरेक्टार गावबा गावनि जा केरेक्टार बेयो जाहाथे थिगैनो थायो जों बेनि सायावबो बिसाया माखासे प्रजेक्ट लाबोदों खामानि मावबोदों दा बिथांनि सायावबो सावरायनांगौ दं होननानै बिसाया दिनै सानगोन आरो साननानै खोब खम समनि गेजेराव जोंहा सावरायनानै माखासे बिथांखि लानाय जागोन बेखौ बिसाया फोसावनानै होगोन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन